जों दिनै रामचंद्र घाटनि बायजालबारि जे स्कुल माठनि जे सिन्थेटिक माठ खायजागै दङ अ थांमाना दिनै बुबाग्रा दागिमाबाय नायफायना फायजा बुबाग्रा अमनो बोसोर काम कमप्लिट नंखा बो सायमाना मुसुंगो एवं बो दागिमानि उलनो जों अरो फायजा नायखा एके अरो सामुंग फाटार जे माठनि बिसिङाव पाथर खेकले देखा कई तब और वो जे सिंथेटिक जे इनको अब बरक बनानी और खरकसा सामुं टांगनाय फिनो संगरो मालाय फिलिया एक कई तई साइड नि जे हारक फिलअप खैना तमन अब तब खाइजयाको कास और 70% कास मोटामुटी सक्सेस का बाउंडारी रक डिमार्केशन बैठा के लामा रक स्लामजागियाको लामा स्लामनानै तंको के लामा नि जे फाइनानि लामा अ माथो अमो बो डिमार्केशन या फनाने आंखा खलायो एक मरक दाति डिमार्केशन खलायो गुथुन जत जागा न तितिएदि सिबाय तांजाक खुमुलुं ताइ किलानि सिन्थेटिक माठ अंकाइखा एकमात्र चिनि अ पद्मबिल नि आन्दारो जे रामचंद्र घाट विधानसभा केन्द्रनि जे बायजालबारिनि सिन्थेटिक माठ सिमिनो ताबो कसाइ तंखो बुबाग्रा बाय मनो दिलु बसालायखा आब्रु बसाका तिनि बानो कल खायसाका नङा माठ न नाय आनो सार्वे रिपोर्ट दिबिने दा आबुनि बागैनो जों तिनि चिनि अरनि चिनि सोशल वर्कार चिनि अजामारो जतन तै जों माठ न गुरि नायका किसु माठ नि कसारगो सामुं टांथिनि वा किसु पाथर खेकले तिनो रगो तंगो मोफां आसाइजाग रगो मुखा ताबो जाब्रा कसाजा आसाइजा बे सिन्थेटिक माठ त जाब्रा आसाइना कोगे कसाते एका अब सुमो बद आखि कालामखाय अ हारो रंजागलिया ना आमति न अरु जे एका काय आमति गोबां जागा जाब्रा माठ कसारा आसाइ दंमोन अब सिनि मक्ल खलाइखा एका खाखलायो अमरन तैसा बाइक थायै गाहामखाय अर सामुं टांगा थुन अब सोंनायो एवं मन इंडिया तामो किलो फाइटाम नुखा अब बुबाग्रान थाइन इखौ